हेलौ रायजोफोर, नोंथांमोनखौ नबजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायफिननाय जाफिनबाय। आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दं। दिनै आं नोंथांमोननि सेराव दख'ना जि माने दख'ना गला, दख'ना दखान, बे दख'ना दखानखौ दिन्थिनो आखायाव लागोन। थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै। या रायजोफोर, जोंनिया माने बर' सेंग्राया जोंनिया रोङिया बिराद मोजाङैनो दख'ना दखान होदों। या नाय जाथि बेनो दख'नाथ' दख'ना, दख'नाथ' दख'ना, फारि फारि या बेसां नायनो दख'ना, माल माल दख'ना सा सिं गासैबो दख'नायानो गोजा। नैया दुर्गा फुजानि गोदान गोदान फैदों। इथिबो दङ दामि दामि अमला लानाय दंमालाय। मा लानो हा? फेमिलिनो माबा लांसै। अ आচ্ছা, एसे बाय फुजा बोथोरनि बाय फेमिलिखौ बाय रंजानोसै। बरिया। गोसोखौ बाय दुङ खालामनायनि। मन्तलाय रायजोफोर, रङिया बायदि सहराव जोंनि गावनिनो बर' मानसि नंगौ स्र'। बेयाव दख'ना दखान दङ बाजै फेसन ना? बाजै बेसन सना, बाजै सना नामा? बाजै बेसन। नोंथांमोना गासैबो फैनानै बायफैबानो। दुर्गा फुजा अफार होदो न? ओइया दुर्गा फुजा अफार होदोनो। जों दा आर'नाइ नायदोनिया बाय मोजांनि दे, बिराद मोजां। नैया नुवाखै जोंनिया बे दख'ना दखाना बेसेबां बायनो माने बे दुर्गा फुजानि माने भेराइटिस। मा एबार बांसिन मा सलायगोन? मा नाम फैदो एबार? हा सानानि एबार लफाय फैदों ना? एबार लफाय, एबार बिराद सलायदो। हा नैया नैफोर लफाय बेसेबां करि लफाया? हा 3500 आरो 3800। माने बाहाय बाराद्राय बुङोबा हिनजावफोर फैबा एसे खमाव होबावगोन। जों माबाफोर बुंनायखाय हयथ' 3800 बुंदो। नैबे मास्रासनि बेफोर बारा दाम नङा नामा? 2500। नोंथांमोना जिथु रङियानि माने बाजै ससा, बाजै फेसन न, बाजै फेसन, बे बाजै फेसनाव फैनानै नोंथांमोना बेहाय लाफैनो हागोन। रायजोफोर, नोंथांमोना बिथांनि दखाना एसे सिगाङाव एसे दोङोमोन आगोलो, खिन्थु दा एसे फायनानै दा फिथोराव बानायदों, बाय फिथोराव दायो बानायफैदों। आं बिथां बिगोमाजों नोंथांमोनखौ एसे सिनाय खालामनानै दोननाया बे बाजै फेसननि बिथाङानो सला गानगासिनो दङ। गरम नालाय बिराद गरम। दायो माने लफायनि अनगायै आरो गुबुन गुबुन मा मा दङ? ओरैनो दा सिटाथ' मास्रास सिट सोलियो। एनिटाइम सोलिनाय। आচ্ছা आচ্ছা। देब मास्रास होनना बुङो। देब मास्रास। कटन, पियर कटन आरो बेफोर। आচ্ছা आচ্ছা आচ্ছা, पियर कटन माने पियर कटन आरो नैबे न? कम्फर्टेबल। आচ্ছা आচ্ছা आচ্ছা, गानना मोजां नाङो न? गानना मोजां। आচ্ছা, दामखौ मेनसन खालामा नैया बिथाङा दा दामखौ एसे माने मेनसन खालामथ'वा, मानो होनना बुङोब्ला बिथांनि दखाना हलसेल फायब्ला बेहाय बायनो फायब्ला फैयोब्ला दे, माने जों सानजारि नालाय बेनिखायनो फायब्ला बुङो, फैब्ला बुङो। आं दा रायजोफ्रा नों मा खालामनाय सोंनो? आंनि फैनो थाखाय आं बेखौ माने पसन्द जाबाय। आচ্ছা, आं दा बेखौ लानोसै। आरो बेनो बेजों लोगोसे बेबो दं। मा बुङो बेखौ? दख'ना। दख'ना बेसेबां होनदों बेखौ? नैखौ मा होनना बुङो? मिनिमाम नैखौ मा होनना बुङो? 200। मा होनना बुङो? गेस मास्रास। गेस मास्रास बेखौ आं माने पसन्द जाबाय, लांनोसै। लांसै। राङा जाबाय 4000 होनना बुंदों। दा जोङो माने गासैबो माने इयाव जों आर'नाइ बायनो फैदों आरो लोगोसे बिथांनि दखानखौ एसे नै जों नायदों। नै जों आर'नाइखौ बासिगासिनो दङ। नै आंनि लोगोआ दा दख'ना लानाय हिनजाव नों माने बिसिनो गांसेयाव माने 2200 होनना बुंदों। बारा न' नैबे 4400। 4400 बायसा थिखांबाव नुवाखै। पिस मोननैखौ आङो पसन्द जाबाय। माने बेखौ आङो दिनै न'आव लांनोसै आरो आंनि फेमिलिजों दसे अनजानोसै। बरिया, फेमिलिजों दसे अनजासिगोन नामाला नैया बिथाङा। आग्रं दख'नाफोर दङ नायनिथिं, बिदि ब्लाउस दङ, ब्लाउसफोर दङ नैया नैथिं आरो जाबजुबानो बरा बरिया। रायजोफोर, नोंथांमोना नै रङियाव बाजै फेसनाव माने जोबोद समायना समायना दख'ना नुगासिनो दं। आरो रायजोफ्रा नै दा दुर्गा फुजा खाथि, बे दुर्गा फुजा खाथियाव नोंथांमोना लाफैनो हागोन। जोबोद माने दाम खमावनो होयो। मानो होनना बुङोब्ला बिथांमोना माने जि माने आगोलाव जि दखान दङ बे दखानखौ बायबाय, बायनानै दायो बिथांमोना फिसा मोनसे खुलिफैदों। आरो बिथांमोननि जि माने अनजिमा फन नाम्बार, बे फन नाम्बारखौ नोंथांमोननि सेराव आं बुंनो नायदों। बिथां हयथ' बिगोमाया नोंथांमोननि सेराव जोबोद मोजाङै माने बुंथिनो हागोन। आरो फन नाम्बारखौ आं सोंहरनि नोंथां, बिथाङा बिराद बेस्थ' जाना दङ। फन नाम्बारखौ बुंना सम, फन नाम्बारखौ दखाननि 70999 70999 54 54 044 044। बे नाम्बाराव नोंथांमोना जुदि फन खालामोब्ला बिथांमोनखौ माने मोनगोन। लकेसना जाबाय जोंनिया रङिया शिब मन्दिर, रङिया शिब मन्दिर, वार्ड नाम्बार जाबाय 4, वार्ड नाम्बार 4आव। खेबसेबार गोसा बुंनो हाबावो फन नाम्बारखौ। 70999 54 044 रंगिया बाजै बे कन्टेक्ट नाम्बार। जोंनि लकेसन जाबाय शिब मन्दिर, वार्ड नाम्बार 4। शिब मन्दिर वार्ड नाम्बार 4आव नोंथांमोना फैनानै जोबोद मोजाङैनो नोंथांमोननि बे पसन्द लागा, जायफ्रा गाव गावनि पसन्द लागा, बे पसन्द लागा दख'नाखौ नोंथांमोना लाफैनो हागोन। नै मोनसेयावबो दोङो नैया रायजोफोर, दख'नायानो दख'ना, दख'नायानो दख'ना। ओइया बरिया बरिया बिराद मोजां मोजां दख'ना दोङो नैया, धुनिया धुनिया आर'नाइ ओइलै नैया। दे रायजोफोर नोंथांमोना नै नायना लादो नैया दख'ना दख'ना नैया।